Morning logoper, welcome back to my channel. Guys, goबां channel बरायनाय थाबाय. नै फुं जाबाय. ओमफ्राय जोंना गाद्राया दाबो उथियाखैनो. उथिदो. उठे. Boom kedasin udang. Uथे. Gadura. Ine batulasin janno. Ine batulasin. बयबो उथिजोब्बाय. इल' उथियाखै. आरो खर'खौ खालि मोनदों खर'आव ब्रेन गैला खोमायना Ale orang kostum undang orang dulu. थाम्फै जासोदों मानबा Angkat lah betul nang, kalau sana betul nang kan betul kayak. ओंखायनोथ' साबसक्राइबारानो बारायाखै लोगोफोर दिनै बेसेबा गोबावनि उनाव आङो ब्लग भिडिअ लाबोबाय आरोना जोंना भिउसबो बारायथारला साबसक्राइबारबो बारायथारला माथा गरम जानानै दङ सानैबो Aktor bunuh nggak, aktris bunuh nggak nalar juga naya kayaknya. सानफ्रोमबो नायो बारायबाय खोमा होननानै गैया बारायथारासै लोगोफोर Aktor bunuh nggak nalar? एक्टरबो नङा एक्ट्रेसबो नङा नालाय Cernay nang gajang kali. बिदिब्ला जोंनि ब्लगखौ दिनैनिखौ नायलांबाय थादो लोगोफोरा मा खालामो देखायलांबाय थानोसै चलो सा लोंलायनोसै जोंहा नै फुंनि सिरा जि सुयो है थाब हाबफैथारा बे आरो दैसो लायनो थांबावबाय खोमा सायानो गुसु जाजोबसिगोन नोंना बुद्धिगाया मायबा सानबाय थादोलै बुद्धिगाखौ माया मालाय टिभियाव नुवाबाथाय हामा मोनलायलायो इसोर उदैया साफा नुलायलायदो दिनै साफा नुदो दिनै मानबा नै माया मोनामसुदो नोंगैनो थरानो गैया ini bu ya tapi sekolah sampai ke total Lengrana lanci लोगोफोरनो लाल सा सोरनाबा लाल सा सोरनाबा गाइखेर सा सोरनाबा संख्रि सा देखायलाय संख्रि साखौ संख्रि सा जोंनिया लाल सा लोगोफोर जोंहा जि सुलायनोसै नै जनानै सान्दुं बारा गैयाबाबो सुलायनोसै उफाय गैया दामायजोबना दंमोन नै बेराय दख'नाफोराबो हाबा जानायानो सुनाय जायाखै आरो जोंना बे सुगोन आं लामगोन दख'नाखौ आं सुगोन आरो नामा ना नों सुनो सोमग्रोना लानि लोगोफोर सोमग्रोना लानि हा इयो मैयानोसो मैया खनसेल' गाननाय खनसेल' जोमनाय सुनानै दोननोसै गरम बोथोर सफैबायना के साइसनि उलनि जि गोजा येले खेवनानै सोमाबाथाय लाद्रा खायो सोमदे सुगोन Jि sudah nih. Bisa sandung dungang naik kan? Sandungan gila le. Ini juga kesunan kan ya, Kadang motor teruskan, jam nanti dan sebelum selesai nama. Dia kena selesai. Ang dulu. Karen gaya. Berat burza nih cindung mau ini fry ang dulu berat एसे help खालामनानै होदों आंबो हारसिं हाजोबा नालाय
Nama? Yes. Are you okay? Oke, nggak apa-apa kita nang baik. Oke. Udah kondisi karena ibu na ya. Sampai na liyo no, wala kan nanti. Masih sampai jadi, berat sampai jadi. लोगोफोर आधा आदि सुखांबाय बै साइडजोंबो लामबाय आरोना दा देखायनोसै नै Baru dari sabun di mana ya? Pintu. सोमनाल' दोन नोंनिखौ सुग्रोदो नै बेना Kita coba ya. गावनि सला ना गस्ला ना सि ना जोम Bocorannya मोजां नङा. बोथोर इज भेरि बेड जिखौनो दंखलथिं सुनो बायो आरोना ओमफ्राय इयावसो लामा खाथियाव होख्लायखायो सुनाया बेयावनो दुगैनोबो मोजां मोनबावोसो जारलासो बोथोरा नै आयौ सान्दुं दुंहांहां जादोंमोनलाय ओमफ्राय गैया थगायगारबाय नै एसे ओंखारहां जादों र' नायनोसै रानना राना जिफ्रा बास थांबाय हनै गुवाहाटि बास जंगलनि बुस्थु नागिरदो जंगल अर्गानिक जंगल नाय नेचारेल जंगलनि बुस्थु नागिरदो जों मैथानि अबस्थाया बे माबाद्राय जादों मा होनना गुबुंद्राय जादों बेखौ फुना होबानो बरिया जागोन मिस्टिया मिथिबाय एकदम नै फुनांगौ इखौ दा फुनां गेसें खालामना होनांगौ नों रोंगोन रोङा फुनो आं फुना होगोन र' नैबेबो मोजांमोन नै इखौ जाना इखौनो जानोबा सिंग्रिखौनो मिस्टाखौ जानाङा आंनिखौ खानि जंगलखौ जंगल दङ नैफ्राव ओइनिथिं जंगल दङ ओइथिं थांना होननायबा बरिया जागौमोन जंगला जंगलबारि माने नैखौ खाग्रोनि दै बरिया माथो नै फुबानो जागोन खादा नांबावगौमोन होनबा फानसि डाइरेक्ट ने गोखैया ना इयो मिथिया बेया बरिया गोखै आलु भाजासो जाबाय थादोंलाय इखौनो बायनो गोनां जायो हाथायाव टाउनाव मुसलपुर पार्कआवसो थांनांगोन खिफिपादुरि बोरायखौ खानाङा गोरलै दंना इनो गोखा जायाना बियो देनांगोनसो ना इखौ ना देया माबाया सिंग्रि मैखिया थोनाय नङाथ' बे जि मोजां बुथुवा जादों मैगं नागिरथिंगासिनो हनै जारि बिलाइ नागिरदोंमोन जारि बिलाइयानो गैया जारि बिलाइ गैया मोनद' सिंग्रि रान्धनिस रान्धनि 1 रान्धनि 2 मा संदों नाजों मामोनलाय नाजों सिंग्रि मोखि ओमफ्राय सासेनिया मास्टार शेफनिया दाउ लकेलजों मोनसे बुस्थु दाउ लकेलजों खिफिपादुरि मस्ला मस्लि देखाबाय जोंना दिनैनि न'खरनि शेफआ बे सानैयानो सोरना बांसिन गोथाव जायो नायनोसै नामा बर्डेकामोन जि गोसोना संखादो नै जि गोसोना संखादो बर्डेकाया फागोलासो जाखो नामा इरावलाय संनायानो माबा फारसेथि गाइखेराबो जाखाबाय फुदुंदो होमबालाय एसे बाहेरायाव थांना फैनि संबाय थाथ' दे संबाय था सानैबो टाटा मोनहां
ना होबाय सिंग्रि मोखियाव एबार खासेया खिफि बेन्दोंखौ एरसिगोन कालारिं नुखादों बैनायना मा रखम जागोनथाय बैनायना सोर सासेना गोथावसिन जायो दै सोर सासेना गोथावसिन जायो जि गोसो जायो संबाथाय हरदेखाया मोनबाय रेडि हटकेसआ नै सिंग्रिजों सिंग्रिजों नाफाम प्लेट टेस्टि नैबे जाहैबाय मामोनलाय खिफि बेन्दोंजों खिफि बेन्दोंजों लकाल दाउ नै जोंना आं सङाखै दे सङाखै आदाजो गावसो संदों आंनो संदों आं दाउ संग्राफोरनिखाय नै आसोला गाव संनायखाय बिराद गोथाव जादों जाग्रोलायबाय अबस्से बेसोरा फुङाव ओंखाम मोनजालाङाखै दिनै ओंखाम जायैखाय सानदों नामा आं बोथिसेल' जाखायो बिराद गोथाव जादों खिन्थु सिंग्रिखौ गोथाव होनना बुङाखै नोंबो गोनां जादों आंना एसे दाउआ फिसा आरो गाव संनाया जेब्लाबो गोथावसिन जाखायो मिथिबाय माने आं दुगैना संबायना आं दुगैना सङाखै दे आंबो दुगैयालासिनो हौवासाफोरा दुगैयाबासिनो संखायोलै बेखिनियानो जोंहा दसे उनाव जानोसै आं ना जाखानसै उखैयाखै ओंखाम दा दसे सासो लोंनो लुगैदों आङो बेखौ बाहायदो ना इयावनो थागोन दे होमबा हायबाय थानोसै नामा लोगोफोर जोंहा बिथांमोना संखांजोब्बाय जोंहा जि सुखांबाय नै रानबायबो हखनबायबो ओमफ्राय जों आलासि नेगासिनो आरोना ओंखाम जानो रावबो जाथ'वाखै आदाया एसे जाग्रोबाय फुङाव जायैखाय ओमफ्राय दा जोङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दिनैनि ब्लगखौ ना मा बुङो यास बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर जा संखांबाय माबाय जोंनि भिडिअखौ बेबायदिनो सापर्ट खालामबाय दा जोंनि भिडिअखौ बेबायदिनो लाइक खालामबाय दा अननानै दोनबाय लोगोफोर दोनबाय बाय प्लिज subscribe to our channel please and thank you for watching see you in the next vlog